अबाव खारनो नङा ब्ल' हाबफुंदों ब्ल' हाब दखानाव दखानाव र' हाबनांगौ पपकर्न बै माबा पपकर्नखौ जाया चकलेटखौलाय दे चकलेटखौसो लाबोगोन होनबा ना पपकर्नखौ जाया ना मोनसेलाय नङा खोमा साइनाव नङा बै मोनसेयावलाय दे वान टुसो दा बे 3 जाबाय बिसो वानल' लाबोनांगौ दे नों थाबाय था दे बाबाजों दे आं थाब फैफिनगोन दे बाबा गुड बयखा ना थांनांगौ ना थांनाङा आङो थांनांगौ ना फै सुसु होननोसै हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय आङो गोबाव जाबायमोन बिरादनो ओंखायनो नायनो लुगैनानै बाबुखौ गालांनानै फुजा नायनो जोंहा बिनानाव ओमफ्राय आब'नि फिसाजो ओमफ्राय सासे आलासि माने बाजैनि बिनानाव आरोना बिसोर गावसोर गोजा मारैबा मोननानै आंखौबो लेंबाय आरोना ओमफ्राय आंबोथ' थांनो बायदि होनखादोंमोन नालाय सिगाङाव थांनो माबा जाबा थांगोन होननानै ओमफ्राय बिसोर लेंबाय नालाय ओमफ्राय आंबो बाबुखौ थगायनो हाबा थांसिगोन थगायनो हायाबा थागोन होनना सानदोंमोन आरो ओमफ्राय बाबुआ जेबो अख्रा खालामाखै ओंखायनो थांबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था पानिपुरि जानो लुगैना जाबाय जोङो जानो लुगैनानै गोबाव जाबायमोन ना जायो ओमफ्राय आब'नि फिसाजोआबो जानो लुगैदों होननायखाय ओमफ्राय बे जराव माने जायगायाबो एसे गिसिसिमोन बारा हाद्रि गुफुंनाय नुयैखाय ओमफ्राय बयखौबो जानाय नुनायखाय जाबाय ओमफ्राय गोथाव मोनबो आरोना ओमफ्राय आरो जाखांनानै आरो दसे बेरायबावनानै बेयावबो माबा जाबावबाय आरोना बाबु चावमिन ओरैनो जाबाय आरोना फुजायाव थांनायनि नामाव ओमफ्राय गोथाव मोनबो जानाय माने गोथाव मोनजोबदों माने दखानखौ मोजांखौनो मोनफ्लांदों ओमफ्राय जानायाव दाना नैबे बिनानावनिया प्लेटानो खेंख्रासोब्रा भिडिअआ बेखिनियानोमोन बिराद भिरमोनबो नालाय आं बाराद्राय मबाइल माबाबाय थायासै ओमफ्राय ओरैनो मोनसे मोननै फट' खेबनायफोरखौ होनाय जाबाय ओमफ्राय आं बाबुनो ओरैनो ट्रेन मोनसे फिसा 150 थाखानि लाबोबाय ओमफ्राय मेथाइ लाबोबाय ओमफ्राय भिडिअखौ दा बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन आं माने नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना खालामनाय जाबाय आरोना बाय बाय